ओके रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो बरायबाय दिनैनि लाइभ स्ट्रिमाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ स' दिनैसो टाइम मोनदों नोंथांमोनजों लाइभ फैनो दा आं नोंथांमोननोहाय दायो एग्जिट पल बेबायदि टाइपनि जों सावरायगोन बेनो जाबाय आसाम बिधान सभा इलेक्सन दा जायनोखि बिटिसिनि रायजो राजा नोंथांमोना जायफ्रानोखि लाइभ नायगासिनो दङ बयबो कमेन्ट्सखौ खालामना दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना सोरनो भट होखो अपेन कमेन्ट्स नोंथांमोना खालामनो दाबाव बयबो अपेन कमेन्ट्स खालाम दा नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय गुड इभिनिं बयनिसिमबो आई होप नोंथांमोना बयबो भटखौ होबाय जायफ्रा 18 प्लास बैसो जाबाय स' फाइनालि नोंथांमोना भटखौ होबाय दा बिनि गेजेराव नोंथाङा सोरनो भट होखो सोर केन्डिडेटनो भट होखो मा पार्टिनो भट होखो एकदम खुला खोथा नोंथांमोना खोन्था जेराव एग्जिट पलावहाय गोबां हेल्पफुल जागोन जोंनि बिटिसिआव गासै 15टा सिट्स दङ बिनि गेजेराव नोंथांमोना NDA खौ सापर्ट खालामगो NDA खौ सापर्ट खालामगोन ना UPPL खौ खालामगोन जोंनियाव दा बिटिसिआव प्रेजेन्टलि NDA सरकार जागासिनो दङ बेनो जाबाय BJP आरो BPF लोगो नांनानै जोंनियाव बिटिसिआव सरकारखौ खालामगासिनो दङ बेराफारसेथिं अपोजिसन पार्टि हिसाबै दङ UPPL थ' UPPL आ गेलेदों 15टा समितियाव 15 जन आरो BJP आ गेलेदों मोनब्रै गेलेदों 15टानि गेजेराव बेनिफ्राय BPF आ गेलेदों 11 गेलेदों स' बेनि गेजेराव कमेन्ट्सखौ आं नायनोसै एग्जिट पलाव सोर देरहागोन सोर बांसिन मोनगोन बायदि कमेन्ट्सखौ नोंथांमोना खालामनो दाबाव जोबोर इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो जायफ्रानोखि लाइभआव गैया नोंथांमोनाबो लासै लासै भिडिअ नाय आरो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव दा बेनि गेजेराव नोंथांमोना सिगांनो बुंबाय थादोंमोन जे बावखुंग्रिजों बिजनिखौहाय जोङो बर' हारिया जायखिजाया पार्टिया देरहानांगोन बेखौनो BPF UPPL खोथा गैया फार्स्ट अफ अल सेन्टिमेन्ट जोंनि हारिनि सेन्टिमेन्ट बिजनि आरो बावखुंग्रिखौ जोङो बासायनो हागोन ना हाया बिनि सायाव गोबांथार भिडिअ होबाय नोंथांमोना बेनि सायाव कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव दा जों फार्स्टआव कमेन्ट सावरायनोसै बेनो जाबाय बिपुल वारि होदों भटखौहाय UPPL नो फार्स्टआव होबाय बेनिफ्राय फैबाय सर्ट कमेडि होदों हेलौ आदा हेलौ निजोम हेलौ गुड इभिनिं बयनिसिमबो नोंथांमोना बबेयाव भट होखो कमेन्ट्स खालाम डाइरेक्ट आरो मा समस्थियाव होखो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव देन मनजिल बसुमतारी गुड इभिनिं ब्रादार एन्ड निजोम मोसाहारि BPFआव होबाय आं आदसा निजोमा होबाय BPFआव देन मेक्ल 1 2 3 होआखै भट मानो लस जागोन भट होआबा जोबोर गिदिर गोरोन्थि निजोम मोसाहारि रबिराम नार्जारि सारनो BPFआव होनाय जाबाय आदसा डेट मिन्स दतमा समिति नङा होमबा RNB ब्लग्स बहा मा जादों जेबो जायाखै एग्जिट पल जागासिनो दङ लाइभ नोंथांमोना सोरखौ देरहागोन बायदि 15टा सिटनि गेजेराव सोर बांसिन देरहागोन एबा नोंथाङा सोरनो भट होखो कमेन्ट्सआव खालामदो मानोना रिजाल्टआ 4 मे खालि मोनगोन देन बेनिफ्राय डेली बड' रिल्सआ मा होनदों UPPL नो होदों होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय मोसाहारि BJP खौ देन प्रदीप नार्जारि होदों लरेन्स इस्लारि डेट मिन्स मा 3 नं क'क्राझार LAC राइट देन बेनिफ्राय बिबारि बसुमतारि होदों UPPL देन डेली बड' होदों UPPL विन होनना बुंदों फुंबिलि होदों UPPL देन बेनिफ्राय निजोम मोसाहारि BPF रबिराम देन गीता UPPL देन प्रदीप नार्जारि लरेन्स इस्लारिनो होदों डेली बड' रिल्सआ बुंदों UPPL विन 15टानि गेजेराव सोर बांसिन भटखौ मोनगोन एबा सिटखौ मोनगोन कमेन्ट्स खालामनो दाबाव गन बर'आ बुंदों UPPL देन बेनिफ्राय ब्रिगुनासा राजुआ बुंदों UPPL आव होबाय देन बेनिफ्राय नेक्स्टआव सोमखोर बसुमतारिया UPPL आ 2 निफ्राय 14सिम देरहागोन 14 देरहानाय नङा इम्पसिबोल एसेबां थांनाय नङा निजोम मोसाहारि BPF होबाय अनन्त बर' UPPL देन बेनिफ्राय रबिन्द्र दैमारि होदों पस्टेल भट डान फर प्रमद सारनो आदसा डेट मिन्स सार्भिस हल्डार होबाय पस्टेल भटआ बांसिन UPPL गोग्लैदों नामा देन बेनिफ्राय जनक बसुमतारि UPPL आव होदों देन बेनिफ्राय बड'लेण्ड हिउबा होदों BPM देन बेनिफ्राय नेक्स्ट फैदों सोमखोर बसुमतारि बिजनिनिफ्राय UPPL आ होबाय आदसा बिजनियाव होबाय उरुकुमारा बेलथायबाय नङा होमबा देन जिबनसा ब्रह्म होदों UPPL देन नेक्स्टआव AI ट्रेन्डिं UPPL होदों देन बेनिफ्राय B जोहोलाव होदों UPPL PBGM बुंदों UPPL आदा आदसा इउजार रिमेन्स मा होनदों मा नामा इउजार माबा फैबाय UPPL देन अप्प' मबाइल होदों दतमा BPF देरहागोन देन दैहुं नार्जारि होदों UPPL
नेक्स्टआव थांदों नेक्स्ट बिगुनास 2 नं दतमा ST राजु that means UPPL देन इनिफ्राय सन्जीब हाज'वारि ना मा जाखो UPPL 41 नं आच्छा देन नेक्स्ट लेजेन्ड गेमारा मा होनदों BPF बावखुंग्रि समिस्ति that means बा रेन होबाय नामा नोङो बंसिन होबाय नामा देन बेनिफ्राय खोरोमदाव महिलारि BPF जिन्दाबाद आच्छा देन बेनिफ्राय नेक्स्ट फैदों नारद ब्रह्म UPPL नो होबाय तो 60% UPPL फैगासिनो लागाव बोलो BPF सोर दङ UPPL बेसेबां दङ BJP खौ जों डास्टबिनाव दोनथ'बाय जों BJP खौ सावरायथ'वा अनलि रिजनेल पार्टी BPF भार्सेस UPPL जों डिसकास खालामगोन BJP आ जेन जोबनांगौ जेरावबो नाथाय टंलायाव देरहानाय चान्सआ दं बादि खोनादों टंला समिस्ति उदालगुरियाव बेखौ दोनथ'बाय साइडआव जों ब्रेकेटआव डेट मिन्स जों दा सावरायगोन BPF भार्सेस UPPL इयुथ्सआ सोरखौ बांसिन भट होदों कमेन्ट्सखौ खालामदों माबार देन इनिफ्राय पंकजा होदों UPPL बेनिफ्राय होदों बिजुल नार्जारि सेवलिनो आदा डेट मिन्स हाग्रामा सारनि BC नङा होमबा देन बेनिफ्राय के ब्रह्म UPPL कंकन उजिर UPPL आच्छा अनुप बर' बुंदों UPPL होबोबाय आच्छा होबोबाय देन नेक्स्टआव फैदों नोंथांमोना कमेन्ट्स नोंथांमोननि समस्थिखौ लिरबानो जाबाय मा नाम अके देन नेक्स्टआव UPPL ओके देन सुदेम नार्जारि UPPL देन नेक्स्टआव फुंबिलि नार्जारि UPPL 19 नं सेटलियाव सोरमोनलाय सेटलियावहाय रनजित भार्सेस पानिराम सार सानैजों नङा होमबा देन नेक्स्टआव बिजु माजबादा स्टुडेन्टस हिसाबै UPPL आव होबाय लां ब्रादार न'आव BPF आव होदों आच्छा डेट मिन्स नोंथांनि टारगेट जेराव गोसो नङा होमबा नाथाय माजबादा एसे क्रिटिकल जाबाय मानो होनबा बेवहाय आदिबासि गेलेदों जेराव 40,000 भट्सनि गेजेरावहाय जाय आदिबासिया गेलेदों बे आंजों अफिस स्टाफआव मावोमोन थ' आंजों मोजां सोमोन्दो दङ बिथाङा दा मा खालामगोन बिराद क्रिटिकल कन्डिसन जाना दङ रेखा बायद'नि भट्सआ लागोन नामा आउट अफ 40,000 गेजेराव 20,000 सो भट लागोन नामा अब्ला BPF नि थाखाय जोबोर खहा जागोन मानो होनबा बे भट बेंकआ सरन सारनिमोन अब्ला मा जागोन कन्डिसना क्रिटिकल जोनाव दङ माजबादनि थाखाय देन बेनिफ्राय नेक्स्टआव लहित बर' UPPL नो होदों जर्ज बसुमतारी भट फर डेम्बेश्वर बर' इन्डिपेन्डेन्स केन्डिडेट इन्डिपेन्डेन्सनि खोथाखौ बुंबा जों एसे रायखांनांगौ जायो MLA इलेक्सनावहाय ना MLA इलेक्सनाव कनस्टिटुवेन्सिनि भटार्सफ्रा बाराद्राय जायो MCL आव इन्डिपेन्डेन्टआ चान्स थायो बाट MLA आव इन्डिपेन्डेन्स केन्डिडेटआ देरहानाया इट्स नट इजि बिराद माने पसिबल नङा मानो होनबा पार्टिनि भटआ थख' खारो नालाय मोननो हागौ 10-12 हाजार भट मोननो हागौ बाट देरहानाय चान्स गैया इन्डिपेन्डेन्सआ देन गुलराज बर' मानास UPPL होनना बुंदों मानासाव सोरमोनलाय आं एक्सुवेलि गोसोआव गैजोबा मिथुन बसुमतारी प्रमद बर'नो होदों देन सानिक्य सरगयारि UPPL गणबर UPPL हासथाय मसाहारि UPPL गुथाल बर' UPPL मिकु BPF देन बेनिफ्राय कृष्ण बर' UPPL देन बेनिफ्राय मिथिंगा ब्रह्म UPPL बावखुंग्रि कनस्टिटुवेन्सि डेट मिन्स मा प्रतिभानि नङा होमबा जेराव ओरै बिथांजों जादों कन्टेस्टआ बेवहाय दंदेरो बिनिनो जाहैबाय राजिब ब्रह्म बिथां XEM देन UPPL बिजनि आच्छा DC मा होनो UPPL आंबो राकेश ब्रह्म देरहानाय चान्सखौ नुदों आंबो एक्सुवेलि कारन बिथाङा बहुत एनार्जेटिक एक्टिभ रल लागासिनो दङ स' बिथाङा देरहागोन नामा बिकज थांनाय बारावबो MCL आव देरहाखादोंमोन ना थ' बिथाङा देरहानाय चान्सेसा दङ देन कुकु ना मा होनांगोन बेखौ UPPL 13 देरहागोन मार्क इट्स आच्छा इट्स अके नायनोसै लेट्स सी ना बाट पसिबोला बहुत खम 10+ खालामनायाबो इजि नङा देन जर्ज बसुमतारी 20 नं LAC आच्छा देन नेक्स्ट फैबाय भिलेज 1952 बुंदों UPPL बाक्सा देन सुदेम नार्जारि जे UPPL होनना बुंदों एन गुथाल UPPL देन एस दैमारि UPPL सापर्टारनि चेनेलाव UPPL भट होग्राफोरा जमा फैखागोन इट्स रं बे नोंनि रं साननाय बे जाबाय जेनेरेल चेनेल नोंथांमोना मिथिगौ इयुथ्स हिसाबै कमेन्ट्स खालाम नोंथाङा कमेन्ट्स खालामनायखौ रावबो हमथानो हाया ना देन बेनिफ्राय नेक्स्ट सनाथि उजे UPPL होनना बुंदों जोंदाव बसुमतारी बिजनि UPPL देन हिना बर' BPF जिन्दाबाद होनना बुंदों देन बेनिफ्राय प्रेमभिर UPPL उदालगुरि होनना बुंदों कृष्ण बर' मानास UPPL होनना बुंदों एनौनि UPPL मोनबा BPF 6टा आदार्सआ बहा BJP आ मोनब्रै थाङा लिरना ला नोंथांमोना BJP आ मोनब्रै थाङा लिरनानै ला आदार्स मोनब्रै थाङा देन सुदेम नार्जारि गसाइगाव LIC UPPL
LIC लिरदों LIC नङा LIC जानांगौ I नङा A जागोन देन गोमजोरा बुंदों तामुलपुर कनस्टिट्युन्सियाव UPPL स' बावहाय एक्स CEM नि जायगा नङा होमबा BJP भार्सेस UPPL थ' बेहाय बहुत क्रिटिकल कन्डिसन खारन बेखौहाय ट्राइबेल सानैबो ट्राइबेल लिडार बे ट्राइबेल लिडारनि गेजेराव बेखौ गालांनाय मोनसे बावहाय प्लान पलिसि दङ बेखौहाय एसे नोंथांमोना साननांसिगोन माथो खालामबावनो गोजौनिफ्राय बेबादि हरबाय जेब्ला बिस्वजित सार आरो प्रमद सारजोंहाय कन्टेस्ट देन रिस्ता उजिर राकेश ब्रह्म UPPL बाक्सा आच्चा निजोम BPF फैगासिनो दं कमेन्ट्स नोंथांना लागाव बयबो कमेन्ट्स खालाम देन बिश्व बर' सिडली चिरां UPPL हिना बर' BPF जिन्दाबाद देन बेनिफ्राय देन नेक्स्ट फैदों अके कमान कमेन्ट्स वाव गोबां इन्टारेस्टिं जादों थ' कमेन्ट्सखौ बयबो खालामना दाबाव स' बेवहाय जेसेबांनाखि कमेन्ट्स फैदों आं बेखौ मुंजोबनो हानाय नंला बिकज बहुतटा कमेन्ट्स फैदों माने मेक्सिमाम इउजखौ नायोब्ला दायो UPPL खौ कमेन्ट्सनि गेजेरजों सापर्ट खालामदों दा गोबां साननो हागौ ससियेल मिडियायाव UPPL आ देरहायो स' इन्टारेस्टिं कमेन्ट्स इन्टारेस्टिं बेबो मोनसे कमेन्ट बाट थांनाय बाराव जेब्ला 6 मान्थ्सनि सिगां मोनसे एक्जिट पल खालामदोंमोन बावहाय 59%आ BPF देरहादोंमोन माने एक्जिट पलावहाय लाइभ फैनायाव आरो लोगोसे एक्जिट पलिं खालामनायाव बर्डआ मेक्सिमाम इउथ्सनि थाखाय इउथ्सआ सापर्ट खालामदोंमोन BPF ओमफ्राय फाइनालि रिजाल्टआ मा जाखो BPF आ सरकार दाबाय 28टा सिट मोनबाय UPPL आ गांलाब बे टाइमाव खिन्थु एबार ओरैबायदि MLA आवहाय पिक्सारा चेन्ज जादों उल्टा जायनाखि इउथ्सफ्रा बै समावहाय BPF आव थुदोंमोन एबार इउथ्सआ मा उल्टा UPPL खौ सापर्ट खालामनायखौ जों बावहाय एक्जिट पलाव नुगासिनो दङ डेट मिन्स मा फाइनालि UPPL आ देरहामारगोन नामा 10टा सिट बा 8टा सिट देरहागोन नामा बाट 10टा देरहानाया आंनि मथेब्ला इजि नङा देन बेनिफ्राय BPF आबो हारसिं 10टा देरहानाया इजि नङा मानो होनोबा BPF निफ्राय अनलि 11टाल' सिट गेलेनो मोन्दों मानोना एलायन्स सरकारखाय NDA सरकारखाय मोनब्रैखौ माने खाथिरावहाय हगारनांगौ जाबाय उपाय गैला दा मा जागोन कन्डिसना दा BJP आ थांमारगोन नामा जायफ्रा बावखुंग्रिनि नोंथांमोना गोरोन्थि खालामबा नोंथांमोननि सायावसै बाट बयबो रायजो राजाफ्रा BPF UPPL खौ गारनानै बर' हारिनि थाखाय बर' केन्डिडेटखौ हरजानो लुबैदोंमोन दा नोंथांमोना थुदोंना थुवासै बे नोंथांमोननि बाथ्रा मानोना बावखुंग्रिया जोंनि मोनसे गोथार माने मुं जेरावहाय बावखुंग्रि फेस्टिभेल जानो थांगासिनो दङ बर'नि गोथार थावनि जेरावहाय बावहाय जुदि गुबुन हारिखौ दैखांहरोब्ला मोनसे समावहाय गोबां खाफालखौ जों गावनो गाव हमनांगोन बेनिखायनो दिनैनि दिनाव सोरा नोंथांमोना मायाव होखो स्पेसियेलि बावखुंग्रिया कमेन्ट्सखौ खालामनो दाबावथार एकदम दा नेक्स्ट फैबाय नेक्स्ट कमेन्टार गोबांथार UPPL फैदों बाट देन बेनिफ्राय नेक्स्टआव BPF बो फैदों मेरला फैदों लाइफस्टाइल भिलेजआ बुंदों BPF 09 UPPL 04 BJP 2 देन बेनिफ्राय बिजनियाव UPPL आ विनार थ' बिजनियावहायथ' रुकुमार दियां देरहाखाला गोबांथार ससियेल मिडियायावहाय गोबांथार ट्रलबो जाबाय थ' आइ होप बावहाय बर' केन्डिडेटआ देरहागोन स' बिजनियावहाय लिरनानै ला कि माने रुकुमार दिया देरहानाय चान्सआ गैया मानो होनबा बावहाय BPF नि सापर्टार्स गोबां दङ देन BPF निफ्राय सासे ओंखारनानै इन्डिपेन्डेन्स गेलेदों मा मुं आं बावबाय गोसोआव गैला बाट MLA इलेक्सनावहाय आं बुंनो कि माने इन्डिपेन्डेन्सआ देरहानाया जोबोद चान्सेसा खम दानि फैबाय बाथ्रा जाबाय दिसपुराव सरकार दानोबा नांगौ जायो काउन्सिल MLA नांगौ जायो जेरावहाय BJP आथ' हारसिं सरकार दानो हाया आसाम स्टेटआव बर्तमान कारेन्ट सिटुवेसनावहाय बेखायनो मा खालामदों जोंनियाव NDA सरकार जागासिनो दं माने एलायन्सआव जेरै थांनाय बाराव BJP AJP माने आसाम गण परिषद भारतीय जनता पार्टी बेनिफ्राय UPPL जों जमा जानानै सरकार दादोंमोन एबारबो बेबादि एलायन्सआव दागोन नामा जेरै BPF बेनिफ्राय AJP बेनिफ्राय BJP आरो डिमा हासावनि काउन्सिल बेनिफ्राय कार्बि आंलंनि काउन्सिलजों जानानै जमा दागोन नामा आरो जुदि बोरैबा जुदि चेन्ज खालामनानै BTC निफ्राय हमना ला UPPL आ जुदि 10टा देरहाबाय जास्ट एग्जाम्पल इट्स नट रियेलिटि दायो बर्थमान जुदि 10टा देरहाबायलायनो UPPL आ जुदि 10टा देरहाबाय बाय लाख अब्ला BJP आथ' हारसिं सरकार दानो हाया अब्ला सोरजों थागोन जुदि कंग्रेसआ जुदि 50 सिट देरहायोबा जुदि 14टाल' नांगौ जायोबा अब्ला सरकारा बायनोबो हागौ BJP सरकारा जेबो बिसास गैया इलेक्सनसो कुनु बिसास गैया बे गासैबो सोनारगोन रायजो राजाफोरनि भट होनायनि सायाव
दा कमेन्ट्सखौ आं नायनोसैलाय एसे कमेन्ट्सखौ नायबावनोसैलाय सिगांनि सम सासे बुंदों आरएन ब्लगआ बुंदों ना सिगांनि समनियावहाय बिपिएफआ मोनदों बांगाल एबा मुसलमानफोरासो रल लादों मुस्लिमफोरा रल लाया मोनब्ला बिदि देरहानांगौआ गोरलै नङामोन मानो होनोब्ला इउपिपिएलआ बिजेपिजों एनडिएनि थाखाय भटखौ मोननो हायाखैमोन इट्स ए भेरि गुड पइन्ट खोथाया जाहैबाय बिराद मोजां पइन्ट बियो माने थांनाय बारावहाय इउपिपिएलआ एलायन्स सरकाराव दंमोन एलायन्स सरकाराव दंमोन बिजेपिजों बेखायनो हारसिं डिसिसनखौ लानो हाया जादोंमोन जायनि जाहोनाव माखासे खामानिफ्रा गोबां डिले जादोंमोन प्रसेसा थाब जायामोन खारन मोननैबो टीमजों जमा रायलायनानैसो मोनसे सलुसनाव फैयो नालाय दा बेखायनो माखासे खामानिखौ मावनो हायाखैमोन प्लास बेखायनो गुबुन साख्रियानो जा मायानो जा गोबांथार लेट जादों जायनि जाहोनाव इउथ्सआ माने मोजां मोनाखैमोन इउथ्सखौहाय जिनाखि इउथ्सनो नांगौ बादिमोन बे खामानिखौ मावनो साफिसियेन्ट मावनो हायाखैमोन जायनि जाहोनाव इउथ्सआ गाज्रि मोननानै इउपिपिएलखौहाय थांनाय बाराव सापर्ट खालामाखै बिपिएफखौ खालामदों दा बेहाय मोनसेबाव आरो बाथ्रा जाबाय बिजेपि दङ स' बिजेपि थानायावहाय जोंनि मुसलमान भाइफोरा जेराव बिजेपि दङ बावहाय बिथांमोना मा थाया बाथ्रा जाबाय आसामावहाय ओरैबायदि जाथाय जागासिनो दङ आसामाव मा बेनो जाबाय बिजेपिया मुसलमानफोरखौहाय गोबांथार माने बायदिसिना खालामनायखौथ' नोंथांमोन नुखादों जेरैहाय बायदिसिना इलेक्सन खालामनाय मानाय गुबुन खामानियाव डाइरेक्ट बुंनाय खोनाखादों नोंथांमोना स' बेखौ नायोब्ला बिथांमोना मा जेराव बिजेपि दङ बे पार्टिनो भटखौ होआ जोंनि बिटिसिआव आसामावथ' होखाया बिटिसिआवबो होआ दा बेखौ नायोब्ला एनडिए होननाय लोगो लोगो बिपिएफजों बिजेपिजों सरकाराव दङ बेखौ बिथांमोना मिथिखागौ दा गेमा बावसो जागोन नामा जुदि मुसलमानफोरा जुदि फाइनालि जुदि एनडिएनो जुदि भटखौ होमाराबा खिन्थु इउपिपिएलआ मेक्सिमाम एमएलए देरहागोन जेराव बांगाल माने मेजरिटि दं बावहाय इउपिपिएलआ देरहानाय चान्सआ दङ दा बेखौसो कारेन्ट सरकारा गिनांगौ एबा गिदों आरो जे मुसलमानफोरा गेम गेलेगोन नामा दा नेक्स्ट फैबाय कमेन्टआ इउपिपिएल होनना बुंदों गौतम ब्रह्मआ दतमायाव आदसा रबिराम सार भार्सेस राजु रबिराम सारखौहाय फेजेननांगौआ इजि नङा मानो होनबा रबिराम सारा सासे सिनियर एकदम सिनियर दङ आरो देरहाबोबाय थानाय एमएलए देरहाबोबाय थानाय आरो थांनाय बारावबो एमसिएलए देरहानानै इएम बिथाङा जागासिनो दङ स' बिथांखौहाय फेजेननांगौआबो इजि नङा दा बेखौ आं बुंनाय बायदि जे मुसलमानफोराहाय मा खालामगोन आरो माखासे बर' भटार्सफ्रा इउथ्सआ मा खालामगोन बेसो माने सोराङाव फैसिगोन बाट बेवहाय आङो रावखौबो 100% देरहागोन होनना बुंनो हाया इउपिपिएलखौबो आरो बिपिएफखौबो मानो होनबा बेवहाय एसे माने किं मेकार थागोन बेवहाय बे जनावहाय दतमायावहाय देन मिलन मुसाहारि बुंदों बिपिएफआ एबा इन्डिया 10+ मोनगोन सियरखा बिटिसिआव मिलना बुंदों बिथाङा माने 10टा सिट मोनगोन होनना बुंदों माने एनडिए आरो माने जमा आरो बिजेपि भार्सेस इउपिपिएल देन नेक्स्ट अनसुमै बसुमतारी बुंदों इउपिपिएल जिन्दाबाद देन नेक्स्ट थांसे कमेन्टआवहाय उत्तम ब्रह्म बिपिएफ जिन्दाबाद दतमा होनना बुंदों देन नेक्स्ट सन्जय नार्जारी इउपिपिएल जिन्दाबाद होनदों इउपिपिएलआ 14 सिट अ माइ गड 15टानि गेजेराव 14 सिट नामा सुदेम नार्जारी येस होनना बुंदों उत्तम ब्रह्म बिपिएफ जिन्दाबाद देन नेक्स्ट फैदों सानसुमा ब्रह्म इउपिपिएल जिन्दाबाद होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय मुसाहारि बुंदों बावखुंग्रियाव इउपिपिएल प्रतिभा ब्रह्मखौ हरनांगौमोन बावखुंग्रिया ओरैबायदि मोनसे समावहाय ओरैबायदि जानो थांगासिनो दङ बेखायनो बे चान्सआवनो चान्स नोंथांमोनाहाय बासायनो हायोमोन आरो जुदि बे खामानिखौ बासायदोंबाथ' मोजांनि बाथ्रा गोबांथार ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफ्रा बुंगासिनो दं कि माने बावखुंग्रियाव बर'नो होनांगौ होननानै स' बेखायनो बर'नो होनायाव बर' देरहानायाव पार्टिखौ दाला सोरबा प्रतिभायानो जा सोरबा राजिबानो जा जिखुनु जाया बर'नि सेन्टिमेन्टआ आलादा जायो गावजों गाव मोजां जायो बाट गुबुन हारिनि एसे आलादा जायो थ' बेखायनो नोंथांमोननि आखायाव बियो थाबाय दा खोथाया जाहैबाय रिजाल्ट दा रिजाल्ट होनोबा फैगौ 4 मेआवहाय नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन नाथाय गोबां साननो हागौ जे माने रिजाल्टआ माने एथ' लेट होननानै स' रिजाल्टआ एथ' लेट होननानै साननो हागौ जे जोंना दिनैसो इलेक्सन जादों 9 एप्रिलाव नाथाय रिजाल्टआ 4 मेआवहाय मानो खोथा दङ मानोना जोंनि दा आसाम बिधान सभा इलेक्सन जानाय बायदि गासै गंबा स्टेटआवहाय गंबा रायजोआव इलेक्सना जागोन बा जागासिनो दङ जेरै एग्जाम्पल वेस्ट बेंगलावबो जागोन बेनिफ्राय आसाम जाबाय तामिलनाडु जाबाय केरेला जाबाय मोनसेया पन्डिचेरि ना मामोन ना गवामोन आं गोसोआव गैला एक्जेक्टलि
जिखुनु जाया गंबा स्टेटआवहाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ आरो 24आवसो तामिलनाडुजों केरेलाजोंहाय 24 एप्रिलावसो तामिलनाडु केरेलाया इलेक्सन दङ दा बेखायनो बिसोरखौ नेजोबनानै खनसेनो जोंना एडभान्स जाबाय नालाय बेखायनो जों लेट सानदों बाट माने तामिलनाडुजों 24आव जागोन ओमफ्राय रिजाल्टआ 4 तारिखनियाव दा बैसोरनि थाखाय रिजाल्टआ थाब जासिगोनलाय आरो मानो होनबा बिसोरना दा जायाखै नालाय दा जोंना जाग्रोनायखाय जों माने लेट सानदों आरो दानिया खोथाया जाहैबाय मा अपोजिसन पार्टिखौ मानो नांगौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामसै जे जोंनियाव डेम'क्रेसि हादराव अपोजिसन पार्टिखौ जोंनो मानो नांगौ अपोजिसन पार्टिखौ नोंथांमोना अपोजिसन पार्टिखौ मानो नांगौ कमेन्ट्स खालामसै दतमायावहाय सान्ताल भट राभा भट मुस्लिम भट नेपालि भट UPPL आ हाबजोब्बाय आदसा बिदिबाथ' UPPL थांगोन देन नेक्स्ट थांबाय अनसुला बुंदों BPF ना रिजाल्टआवसो दाखायो बेबो मोजां पइन्ट नोंथांनि थाखाय देन अनसुमाया बुंदों UPPL बिग उइनार होनना बुंदों सन्जया बुंदों UPPL 18-14 बुजियासै आं 18थ' सिट गैया एक्सुवेलि अल अभार गेलेनायखौ बुंदों नामा रिंखां बसुमतारी बुंदों BPF आ 9 सिट देरहागोन BPF आ जिन्दाबाद आदसा 9टा नङा होमबा 9टा होमबा 6टा UPPL ना देन मिनबा सुदेम नार्जारि जे UPPL बेखौ बुंदों मिनु ब्रह्म बिजनि UPPL जिन्दाबाद आदसा देन बेनिफ्राय सोरबा बुंदों UPPL गैला सोरबा बुंदों BJP गैला सोरबा बुंदों BPF गैला गासैबो पार्टिया दङ पलिटिकेल डायलग उमुगा गैला होननाया दङ गासैबो दङ बाट सापर्टार्सआ खम बारा थायो आरो माजबाद कनस्टिटुवेन्सियावहाय UPPL आव होबाय आं ब्रादार फार्स्ट टाइम भटार हिसाबै आदसा बड'लेण्ड प्रडाक्सना बुंदों माजबादआ क्रिटिकेल जनाव दङ दा बर्तमान देन बेनिफ्राय माजबादाहाय माने गुबुन जेनाखि आदिबासिफ्राबो गेलेदों नालाय बिथांमोना माने फेक्टर खालामबाय खारन 40,000नि खाथियाव भटार्स दङ जुदि 40,000आ जुदि सोरबा केन्डिडेटनाव स्र' हाबोनबा 100% देरहागौमोन आरो देन दा जोङो बेखौनो बुंसै कि माने अपोजिसन पार्टिखौ नांगौ जायो मानो होनबा आसामाव अपोजिसन पार्टिखौ नांगौ जायो जेरै कंग्रेसआ अपोजिसन लिड लागासिनो दङ BJPआ कारेन्ट सरकार माने NDA सरकारा सालायगासिनो दङ सरकाराव बा डेम'क्रेसि जोंनि पलिटिक्स पार्टियावहाय मोनसेल' पार्टि थायोबा कारापसना बारा जायो कारापसन खालामनायखौ बुंग्रा रावबो गैयाबा जाय सरकारा सालायगासिनो कारापसना बारा जायोब्ला बेखौ बुंग्रा अपोजिसन थानांगोन ना माने कारेक्सन खालामना होग्रा थानांगोन ना बुंनानै होग्रा थानांगोन ना होमबासो माने बेलेन्सआव थाङो आरो सरकारा नङाबा जुदि मोनसेल' सिंगेल पार्टिबा नोंखौ सोर रायनो सोर नोंखौहाय आसथुनो सोर माने गोरोन्थिखौ बुंनो बेनि थाखायनो अपोजिसन पार्टिखौ नांगौ जायो आरो दा बेखायनो अपोजिसन पार्टियाबो देरहायो अपोजिसन पार्टिखौबो जोंनो नांगौ जायो खोथाया बुजिबायना अपोजिसन पार्टिखौ नांगौ मानो होनोबा अपोजिसन पार्टिया गोबां माने रल लायो गभर्नमेन्टआवहाय खारन बिथांमोना माने ओरैबायदि माने डाइरेक्सन होयो जे नोंहा जुदि लाइक CMआ जुदि मिस्टेक खामानि मावबा सोर बुंनो हानो पार्टिनि मानसियाथ' बुंनो हाया थ' बेखायनो मा अपोजिसन पार्टिया बेखौ आसि देखायनानै आसि दिन्थिनानै कारेक्ट लामाजोंहाय थांनो माने डाइरेक्सनखौ होनाय जायो आरो बेखायनो UPPLआनो जा मायानो जा जोंनि BTCआवबो जायखिजाया अपोजिसन पार्टिखौ नांगौ जायो बे मोनसे बिग पइन्ट बेखौ नोंथांमोना एकदम सानना ला आरो दा बेखिनियानो जे अपोजिसन पार्टिखौ नांगौ जोंनियाव सेन्ट्रेलावनो जा नोंथांमोना जोंनि खायसे BTCखौल' साननांगौ बाट सेन्ट्रेलावबो कंग्रेसआ बिराद रल लायो अपोजिसन पार्टियाव जुदि मदि बिथाङा जुदि सोर बुंनो राहुल गान्धी बुङाबा ना थ' सनिया गान्धी सिगांनिफ्रायनो दङ हमना ला राहुल गान्धी फेमिलि दङ ना गान्धी फेमिलि खोनाबोदों नोंथांमोना स' बेखिनियानो दा हप फर दा बेस्ट नोंथांमोना आंनि चेनेलावथ' गोबांथार सापर्टार्सनि दङ बेनो जाबाय BPF UPPL आं रिजनेल पार्टिखौसो सावरायगोन आं BJPखौ माने जों सापर्ट खालामा डाइरेक्ट खोथा मानो होनबा जोंनि BTCआवहाय BJPखौ नाङा जोंहा रिजनेल पार्टि दंखायो मोननै बर'नि गोख्रों बेखायनो जोंनो नांगौ जिखुनु जाया मोनसे पार्टि बर'नि पार्टि आरो दा हप फर दा बेस्ट नोंथांमोना
गोबांथार सापर्ट खालामबाय नाथाय बे लाइभनि गेजेरजों मेक्सिमाम सापर्टआ फैदों UPPL दा बेखौ समासो मोनथिसिगोन समाहाय माथिनो जेब्ला 4 तारिख मेआव जायो दा एक्जिट पलावथ' UPPL आ बांसिन सिट मोनगासिनो दङ आरो BP बा माखासे गोरोन्थि खालामनायनि थाखाय सापर्टआ एसे खमायदों इउथ्सनिफ्राय बियो रोखा खोथाया जाहैबाय मा दाखालि जे इउथ्सनि स्किम दिहुनदोंमोन ना दिहुनदोंमोन होनना बुंदों बाट माबादि बहा दिहुनदों माब्ला एप्लाइ जादोंमोन मादोंमोन थ' बेखौहाय माने बिथांमोना अपेन एप्लाइ खालामना होनो हायासै दानि कारेन्ट सरकारा जायनि जाउनावहाय बे मोनसे बिग मिस्टेक जाबाय बिग मिस्टेकखौनो अपोजिसन पार्टिया डाइरेक्सन होनांगोन ना दा बेखायनो अपोजिसन पार्टिखौ नांगौ जायो कारेन्ट सरकारा गोरोन्थि मावनायखौ गावजों गाव जेबो होनलायनो हाया नालाय दा बेखायनो अपोजिसन पार्टिखौ नांगौ जायो दा बेहाय मोनसे बिग मिस्टेकआ फार्स्ट सरकार दानायावनो गोरोन्थि मावबाय जे इउथ्सनि 2 लाख राङारि अनसुंथाइ आरो आइबिएस माने मा इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम होनना बुंनाय जायो थ' बेवहाय 10,000 आरो मोनसेया जाबाय 2 लाख स्किम थ' बाहाय जेब्ला मोनसे स्किमखौ सरकारा लन्च खालामो अब्ला अफिसियेल नटिस होनांगौ जायो अफिसियेलि एनाउन्समेन्ट खालामनांगौ जायो आरो सोर डिपार्टमेन्ट थ्रुयैहाय बेखौ एप्लाइ खालामनांगौ जायो बेखौ माने आरो डिपार्टमेन्टआ सोर सेलेक्सन खालामगोन बेखौहाय माने एडभार्टाइजखौ होनांगौ जायोमोन आरो अफिसियेल नटिफिकेसनखौहाय बेखौ होआलासिनो जिनिखि सेलेक्ट खालामबाय मोनबाय आरो गोबांथार दावराव दावसि जाबाय कन्ट्रभार्सि जाबाय बे मोनसे मिस्टेक जादों जायनि जाउनाव खायसे खायसे MLA फोरा माने मोननांगौसेबां माने भटखौहाय बिनि थाखायनो मोननाय जायासै आरो दा बेखायनो गोरोन्थि जाबाय बेखौ नेक्स्टआव जाहाथे सुद्रायो कारेक्सन खालामो आरो अपोजिसन पार्टिया डाइरेक्सन होबाय नालाय जाहाथे बेखौ नेक्स्टआव 2.0आव जेब्ला स्किम फैयो अब्ला जाहाथे मोजां अनलाइन एप्लाइ खालामनो हायो एबा अफलाइन एप्लाइखौ खालामनो हायो जेरै एग्जाम्पल CM-AAAआव जेरैहाय एप्लाइ खालामदोंमोन अनलाइन हिसाबै थिग बेबादिनो जाहाथे नेक्स्टआव एप्लाइखौ खालामो आरो मोनसे खोथाबाव लास्टलि जेनोखि पेन्डिं थानाय इउथ्सनि जेनोखि एप्लाइ खालामना दोननाय इन्टारभिउ जानाय साख्रि ग्रेड 3आनो जा ग्रेड 4आनो जा जाहाथे बेखौ रिप्रसेस खालामना होयो पलिटिकेला फैयो थाङो जोंहा बुंनांगौ जेबो गैया इउथ्सआ नाथाय इउथ्सनि लाइफजों बयनाबो जाहाथे बेखौ जेनोखि BPF सरकार दायो सालायगासिनो दं नङा होमबा NDA सरकार थ' बिथांमोना जाहाथे इउथ्सखौ बुजिनानै जाहाथे माने होयो आरो जाहाथे साख्रि बाख्रि मानोना पार्टिया दानो दं दानो गैया दिनैनो BPF गाबोन UPPL बेबादि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनाय थायो नाथाय इउथ्सनि जेनोखि केरियार दानाय बेयो बेजों मेटार खालामा मानो होनबा जोंहा नांगौ राइट टाइमावहाय जोंनो साख्रि नांगौ बा एंगेजमेन्ट नांगौ आरो आई होप जाहाथे नेक्स्टआव जि जाबाय नेक्स्टआव जाहाथे गोरोन्थि मावा सरकारा दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट जेनोखि लाइभ सेसना दा गोबांथार कमेन्टसाथ' फैदों UPPL होननानै दा समजों लोगोसे मोनथिसिगोन जे सोर बांसिन देरहायो दा उदालगुरि हिसाबै आं उदालगुरि LAC दा उदालगुरि LAC हिसाबै दा गेलेदों NDA जोंहा डिपुटि चिफ रिहन दैमारि सार आरो बेराफारसेथिं UPPL गेलेदों जोंहा दिपेन बर' बिथाङा गेलेदों दा उदालगुरि समस्तियाव थांनाय प्रिभियासखौ नायोब्ला BPF भटार्सआ LAC वाइसआव बारामोन नाथाय मोनसे देग्लाय गोदान आपडेट डिलिमिटेसन जानायावहाय माने सिमाया चेन्ज जाजोब्बाय आरो माने एरिया एक्सटेनसन जाबाय दा बेखायनो सोर देरहागोन दा कन्टेस्टआ जादों सानैजों गोबां कन्टेस्ट जादों दा बेनि गेजेरावहाय BPFआबो देरहागोन 100% नङा UPPLआबो देरहागोन 100% नङा खारन दायो मा एरिया डिलिमिटेसन जानायावहाय गोबां हाबसनबाय दानख्ल'बाय जायनि जाउनाव दा जेबो हमथ'नो हाया खिन्थु कन्टेस्टआ बिराद जादों दायो कन्टेस्टआ बुहुत जादों आरो दा बेखिनि दिनैनि थाखाय लाइभआ नेक्स्टआव लोगो मोनबावगोन दा जायफ्रानाखि चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनो दा बेनो नेक्स्टआव नोंथांमोनजों गाबोन फैबावगोन स' नोंथांमोना एग्जाम्पला बेनो जे मेक्सिमाम दायो हमना ला 60%आ UPPL फैगासिनो दङ बेयो गासैबो कारेक्ट जाया एक्सुवेलि बाट बहाबा नङा बहाबा जाहैनोबो हागौ आरो खायसे MLA आ BPF ना बा BJP ना जेननोबो हागौ आरो माखासे जाहोननि थाखाय दा